गोबाव खालामनाय नङा आं गुसुं समनि गेजेरावनो आं फोजोबनो हास्थायगोन दानि बे समाव जोङो गिबियावनो जोंनि इसोरनि सिगाङाव मावसोमनाय डाइरेक्ट हाफोरखौ जों बयजों लोगोसेयैनो जों सिमान लानो जों बयजों लोगोसे थानाय आफा आं फरायफारि गावनानै नांदों हौवाजों सानैजों मानसिखौ मानगि खालामबाय आंनि गोसोआव पापनि लुबैनाय थायो आं जिसु ख्रिस्टनि मुं खावलायो अननानै आंजों थाफ्लायदो आरो आंनि गासै डाइरेक्ट पापखौ निमाहा होनो नोंखौल' गिनो आरो उन मोनहो फोरबो आंखौ अनखां आङो दा जोबनायावल' आं दोंसे मेथाइ लानोसै आं दानि बे समाव बाइबेल फरायगोन बिनि सिगाङाव जों इसोरनो गसंना जोंनि गोजौसिनथाराव थानाय मान आरो समायनाजों बुंफबनाय बोलोग्रासिन गोथां गोथार आफा इसोर प्रभु जोंखौ दानि बे समाव हामबाय होनदों प्रभु नोंनि अननाया मा एसे सोमोनांथाव प्रभु नोङो दिनै प्रभु नों बे बुहुमाव नों सोरजिनाय नोंनि गोबां फिसाफ्रा बेबायदिनो दिनै प्रभु नोंनिफ्राय गोजानाव थानाय प्रभु नोङो दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौ प्रभु नोङो प्रभु बोलो जोंनि आफा दिनै गासिबो जानायखौ मोननायखाय प्रभु जों दिनै प्रभु बे जोंनि गिर्जा लांगोना मोखाङाव प्रभु क्रिस्टनि फिरफिलाखौ दानो दिननो थाखाय जोङो बे समाव थाम जाबाय प्रभु जिसु आफा जिसु जों नोंखौ थायदों प्रभु नों दिनै बेबायदिनो खालबारि क्रुसाव बेबायदि क्रुसावनो प्रभु नोङो सैनायजों नोङो देरहानायखाय प्रभु जों दिनै नोंनि बे क्रुसनि फिरफिलाखौ प्रभु जों दिनै गिर्जा लांगोनायाव प्रभु दिनै उरायहोनो थाखाय बे समाव थाम जाबाय आफा दिनैनिफ्राय लानानै प्रभु जिसु जोंनि बे नोंनि सिखांफैनाय सानसिम प्रभु जोङो बे क्रुसनि फिरफिलाखौ बे जायगायावनो दोनगोन आफा बे समसिम प्रभु जोङो बे क्रुसनि सिङावनो थानानै प्रभु जोङो जेब्लायबो जोंनि आखल आखु जिउ खांनायफ्रा प्रभु नोंनि बायदि जानो जोङो सोलोंनो हानाय बायदि प्रभु नों सहाय खालाम फैनानै बे समाव प्रभु बे प्रग्रामाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबोनि गोसो मोदोम जिउखौ आफा जों नोंनियाव गथायदों आरो फैगासिनो दं जोंनि बे दिनै नोंनि बे दुखुनि सानाव नोंनि गाहाम बाथ्राखौ बुंथिनो थाखाय जाय जोंनि मनखौ गोजान लामा हान्थिबोनानै नोङो बिखौ नोङो दैदेनबोनायनि थाखाय नोंखौ हामबाय फैनानै प्रभु बे समाव नोंनि बे क्रुसनि फिरफिलाखौ उरायहोनायनि मुङाव प्रभु नोंनि गोथार बाइबेलनिफ्राय आङो गुसुङै बेबायदिनो फरायनानै आङो खोनासंहोगोन प्रभु बेयाव नों आङो फरायगोन जिसुनि ख्रिस्ट' हौवा इसोरनि बोलो आरो गियान जायफ्रा संहार जानायनि लामायाव दावलांदों बिसोरनि थाखाय खालामगासिनो दं बिसोरो गावसोरखौ बिराद साननो गोरों सानदोंमोन नाथाय बिसोरनि साननायफोरखौ गियानि गावसोरनि गावसोरखौनो देरसिन लावसिन साननो गोरोंफोरनि साननायखौ इसोरा हलाय खालामबाय आरो दा बे बाथ्राया जोङो बेरखांबाय जायफ्रा संहा जानायनि लामायाव बिसोरनि लागै क्रुसनि बाथ्राया जों नंखायसो होननानै सानजायो नाथाय जों दिनै बासायजानायफोरनि थाखाय गोथांनि लामायाव थांग्राफोरनि थाखाय बियो बिराद सोमोनांथाव बे क्रुसनि बोलो बेनिखायनो जोंखौ दिनै बेयाव बुंबाय जोङो साननो गोरों बायदि जों जानो नाङा जों साननो गोरों इसोरनि बेबायदिनो होनाय बोसोन बायदि जों थानानै जों जेब्लायबो जिउ खुंनो जों नाजानो दानि बे समाव आं बेखिनिखौल' बुंबाय इसोरा बे गावनि गुसुं बुंनायनि सायाव गावनि बोरखौ दोनथों जिसुनि जों दानि बे समाव बे क्रुसनि फिरफिलाखौ जों दिरुननि फरायनोसै इसोर बिफा बिचार बानसग्रा गोथार जिउनि मुङै जिसु ख्रिस्ट'नि मुङै जिसु ख्रिस्ट'नि मुङै Saya pernikahan masa jana, saya pernah gemasana. Saya pernikahan masa jana, saya pernah isani bala. Saya pernikahan saya pernah isani bala. Saya pernikahan
Krusni sander hasa, krusni sander hasa, krusni sander hasa, der hasa, sander hasa, krusni sander hasa, krusni sander hasa, der hasa. Bikayang kegelapan surgaयाव bisa. Krusni बरसाजों बासायजानायफोर इसोरनि रायजोआव आगजों बिसोर krusनि बरसाजों बासायजानायफोर इसोरनि रायजोआव आगजों बिसोर krusनि sander hasa der hasa. दा बे समाव जोङो फोजोबदों बेनि सिगाङाव सफैनो हानाय जोङो मण्डलिजों हांख्रायनानै लाबोजानाय जोङो मान होनो गोनां आलासि सफैनानै दंसै बिथांखौ जोङो दानि बे समाव आखाइ खबनायजों जोङो नाजावनो गोजान लामा हान्थिबोनायाव इसोरा गावनि नांगौ बायदि सहायखौ होनानै दैदेनबोदों। जोंनि मण्डलाव सासे आदै दङ बेनिदित नार्जारि बिथाङा सासे इभान्जेलिस्ट दा बिथांनिफ्राय आं सोंना लानि माने दिनैनि सानखौ जों मानि थाखाय गुड फ्राइडे हिसाबैहाय फालियो अननानै आदैया फंनैसो जोंनि रायजो राजानो अननानै फोरमायहरदो दे। दिनैनि गुड फ्राइडेखौ पापनि थाखाय बे जिसु ख्रिस्ट'आ बिफाजों थिनहरजानानै जोंनि बुहुमनि सुबुंखौ फोरोंनो थाखाय बियो बुहुमाव फैनानैहाय गावनो जोंनि लागै क्रुसाव बानहोनानै बे थांफिनदों बेनिखायनो जोङो बेखौ फोथायदों आरो बेखौ जों नाजावो आरो बेखौनो जों बोसोनफोरखौहाय जों अराय सम जों लाबाय थागोन फोथायबाय थागोन बेखौनो फोरोंनायनिफ्राय फायदाया जाबाय जोंनि मोनसे जिब आत्मानि थाखाय गुड बेनो जाबाय एकदम जोबथा सोरगोआवहाय थांनो हानाय बे खाबुखौ होनायनि थाखाय जों बे गुड फ्राइडेखौ जोङो फालिबाय थायो आरो फालिबाय थालांगोन। माब्ला जोबगोन बेनो जाबाय बुहुमा जेब्ला दुथां फाथां जागोन अब्लासो जोबगोन। दिनै मोजां आरो गाज्रिया जेंनाया बुहुमाव फैबाय थागोन मोजाङाबो फैबाय थागोन गाज्रियाबो फैबाय थागोन। बे खार'नैनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि लागैहाय बे बुहुमाव गावनि रायजोखौ आवग्रिनो थाखाय बुहुमाव बे बोसोनथिखौ होनायनि थाखाय गावखौ फोथायनानै जोंखौबो गाव जेरै मावलांदों बेबायदिनो जोंखौबो मावनो थिनदों। बे खार'नैनो जों गुड फ्राइडे होननायखौ जों अराय सम मानियो आरो अराय सम जों फोथायबाय थागोन। हामबायसै बे सुंद' जोंनो फोसावना होनायनि थाखाय आदैनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दानिया जों गिर्जायाव हाबसिगोन।
जोङो फुंबिलिजों रांनि गेजेरनि बे आगाननि लामाखौ दानफ्लांबाय नोंसोरजों लोगोसे मन्दिराव थानायाव नोंसोरो आंनि सायाव आखाइफोर होआखै नाथाय बेनो नोंसोरनि मुङा आरो खोमसिनि बोलो Love